सार टेल माने माब्रा मा टेललै बिलाय थाव नामा सार Tell me about yourself. ए गयलालै आरो बुंफिनबावबायसो इखौनो ए सेसलै सैथोनो माबा एबाव थेबावसो बुंलायलांबाय मानो जायथाय थैबायलै रखरा सेस एबार साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे एमडिबि कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो आमायसो हा साबैसेसो फैदों दिनलाय इन्टारभिउ होग्राफ्रालाय हा जोंनि कम्पानिनि थाखाय अनलि सानैनि थाखायल' फैगासिनो दं दा जों सानैनि बारा लानो हाया बेनिखायनो जों दा बेहाय सानैल' सिलेक्ट खालामनाय जागोन दा साबैसे फैदों इन्टारभिउ होग्राफोरालाय फैनायाथ' फैदोंमोन सार गोबां फैदोंमोन दहायबो खावसे थांफिनजोब्बायसो दा आरो खावसे दंबावो नै आरो दहायनो फैनाय माने सानै दं आरो दा बिसोर सानैखौ लिंहरग्रोनोसै नामा सार दे सिगाङाव जाय दङ बेखौनो लिंहरग्रोदो हाबफैनो होदो हाबफैनांसिगोन दा बिसोर हाट नारखो बालायलांबायसोलां मा एसे गोबाव जाखोब्रा इन्टारभिउ लानायालाय हैद एफा गोबाव थालायनांगौ नामाब्रा इन्टारभिउ लानो थाखायाव फै मा एसे गोबावलै है आंथ' जोंखावजोब्बायसो माब्ला लागोनब्रा इन्टारभिउखौलाय है होनो लुगैयाना हामथारला होनो लुगैनाय माने गिनायबो मोनदोंलै एसे दबनो बारा इन्टारभिउ होननायखौनो होफेराखै दिनैसो फार्स्ट होनो नागिरदों सेसनि रखरा बोरै जागोनलै आंथ' बारा मोजां जानाय बायदि मोनथारलै रखरा नै नारखो मा सोङोब्रा इन्टारभिउआवलाय हा नों मिथिगोना मिथियालै हा मोनथियालै मा सोङोथाय हैद आं बारा मोजां मिथियालै मा सोङोथाय नों एसे एला मिथिबायगौ नामाब्रा आंथ' मिथिथारानो दिनैसो फार्स्ट टाइम मिथियालै मिथिनायबा नोंनाव सोंगौमोन नामाब्रा आंलाय मोनथियालै जेबोखौनो मिथिया आं इन्टारभिउ होफेराखैथ' नों मिथिबायगौबा एसे खिन्थादोब्रा आंथ' जेबो मिथिया रखरा नै आदामोन नोंथांमोनखौ लिंहरबायलै इन्टारभिउ होनो सारा सिङाव हाबैनो होदो सानैखौबो ज' लायनो सानैबो थांदो ए नंगौ नामा है रा मा सोङोब्रा इन्टारभिउआवलाय होद खिन्थादोब्रा एसे जों मिथियालै जेबो रोंथारा जोङो जाम्बासो माबोरै होगोनलै गिनायसो मोनबायलां दबनो आमायथ' बिख्लो मावलांजोब्बायसो आंना रखरा सेसलै एसे खोन्थाना होदोब्रा मा सोङो हाट बिदि खोन्थाजायो नामाब्रा नोंसो इन्टारभिउ होग्रा मानसिया मिथिया नामा इन्टारभिउखौ ओरैनो होयो नामा हा साख्रि मोननो थाखायसो होयो नोंसोरथ' साख्रि लानोसो फैदों मा मावगोन नोंसोरलाय जेबो रोङाबालाय हा इन्टारभिउ होनो लिंहरो सारा थांदो थांसै थ' जाला मेला होना फैगोनब्रा माथो जानो सार हाबनांगोन ना सार येस काम ए माथो इंलिस बुंबायब्रा ए इंलिसनि बोरै रायलायनायलै रोंगौ रायलायलै ओइ रोङा फाग्ला सिबथा ओजों रायलाय आं सिटेमाव मोखां जावखो नोंलाय गोदाव सोरावलाय फाग्ला मा जाखो नोंसोरना इन्टारभिउ होनाया बबेथिं मोखां जाखो मोखाङा ओरैसो जानांगौ अ सार माबा दहाय सेन्देल बावबोनायखौ रायलायदोंमोन सार सोंदोंमोन आं बेनाव सार सरिलै सार ए आदसा बोरो नोंसोरना डकुमेन्टफोरा लाबोदो सार लाबोखाजोबदो सार आंना मबाइलावसो दंलै सार नै साला मबाइला बेनिफ्राय रिजुम बानायना लाबोखो नोंसोरलाय मा रिजुम थिजुम सार जों बानायनो रोङालै सार जों रिजुम बानायासै सार गैया सार जोंनाव रिजुम आदसा रिजुम बानायना लाबोनांगौ मोजां जायो दानिया नोंसोर सानैबो साफा गाव गावनि इन्ट्रडाक्सनखौ होना हो सार इन्ट्रडाक्सन माने माखौ बुङोमोनलै हा है आं मिथियालै दे मा एसे गोबाव नोंथाङा नोंथांनि इन्ट्रडाक्सनखौ होदो सार I am introduction is सार इन्ट्रडाक्सन माने मामोनलाय बावबायलै सार इन्ट्रडाक्सन नङा इन्ट्रडाक्सन मिथिबाय इन्ट्रडाक्सन नोंथांनि सिगाङाव नोंथांनि इन्ट्र'खौ होना हो बेनोथ' मामोनलै सार बावबायलै नोंथांनि इन्ट्रडाक्सन मिथिबाय इन्ट्रडाक्सनखौ बुजिला नोंनि मुङा मा नों बबेनिफ्राय फैदों नोंस्रा न'खराव साबैसे नों बेसेबां क्लास फरायनाय बेफोरखौ होना हो मिथिबाय ए बिदिस' सार बावदोंमोन सार आंनि मुङा नारखो बसुमतारी आरो जोंनि आफानि मुङा हंला बसुमतारी आरो आं मेट्रिकखौ दाखालि बावैसो बारा गोबाव जायाखै सार थाखोआवसो पास खालामदों सार नकल लाना आदसा अके आरो नोंथांनि हबियालाय माथो मा हबिलै सार मानो जाहैबाय मा हबिब्रा आं बुजिमोनाखै सार नोंथाङा मा खालामना मोजां मोनो नोंथाङा मा खालामना थानो मोजां मोनो नोंथाङा मा खालामनानै साबसिन मोजां मोनो बेनो जाहैबाय नोंथांनि हबि दा नोंथाङा बुंदो होमबा सार आं सिख्लाफोर गोसोथोनोसो मोजां मोनोमोनलै सार मा बे मोनसे हबि जायो नामा हा बुरबक सोर खिथानाय नोंलाय हा गावआनो सारा बुंबाय मा खालामना थाना मोजां मोनो होननानै
आं बेखायनो बुंबायना सार आं सिख्लाफोर गोसोथोनोसो मोजां मोनो जोबोद साफा साफा सिख्लाफोर नुबानो जा गोसोथोनो लुबैयो आं सार फाग्लासो नोंथांनि सिख्ला गोसोथोनो नागिरनाय गोसोथोनाय बेफोर जेखियानो जाया मानो बे इन्टारभिउआवथ' बिदि बुंनो मोना ना बे इन्टारभिउआव बेफोरबायदि सिख्ला गोसोथोनाय माबा गोसोथोनाय बेफोरथ' बेयाव सोलियाना बे नोंथांनि हबि नोंथाङा मा खालामना मोजां मोनो खेला दुलानि बागै क्रिकेट बल गेलेनाय फुटबल गेलेनाय मोसानाय सल' खननाय बेफोरसो नोंथाङा मा खालामनो मोजां मोनो बेखौसो बुंनांगौ मा हिनजाव गोसोथोनाय सिख्ला गोसोथोनाय बेफोर इन्टारभिउआव सोलिया मिथिबाय गावानो बुंबाय थायो माबा मा खालामनानै मोजां मोनो मा खालामना साबसिन मोजां मोनो होननानै आंबो बुंबाय आंबो सिख्ला गोसोथोनो बिराद मोजां मोनो नालाय आंबो सार बेखौ बुंबाय सारानो मा बे सलिया जालायखोलाय सार आं बुजियासैलै ओइ नानखो मा गोदाव सोराव बखिबाय दंलाय फाग्ला जादों नामा बे हिनजाव गोसोथोनाय सिख्ला गोसोथोनाया बेफोराव सोलियो नामा जाम्बा जाम्बालै नों मानसिया थै जाम्बा मालै नोङो नोंथाङा मा जायगानि हा सार आं बाक्सा दाउखिपारा गामिनि सार आङो नोंथाङा बेहाय साख्रिनि इन्टारभिउ होनो फैदों ना जाला मेला लेक्सार होनो फैदों हा आच्छा अके टेल मी अबाउट योरसेल्फ मा टेल टुल होननायखौ ब्रा आरोलाय ओरैनो मानसिया बुजिखायाखै आरो इंलिस टकिंसो होबावबाय मा टेललै बेलाय टेल मानेथ' थावसो खोमालै बेसल टेल माने माब्रा मा टेल टुल होनलांबायलै मा बुंखोलै ओरैनो बुजिदोंना आं बुजियाखैलै माबा टेल होनोलै थावसो खोमाना टेलाथ' हात मिथियालै माबा हारसाफोरा माबा थावखौ टेल बुङोस' जानो मागौलै टेला थावानो खोमा नों बुंदो ब्रा नोंनाव सोंदो सार टेल माने माब्रा मा टेललै बेलाय थाव नामा सार टेल मी अबाउट योरसेल्फ गयलालै आरो बुंफिनबावबायसो बेखौनो सेसलै सयथिबो माबा एबाउटसो बुंलायलांबाय मालाय जायथाय थैबायलै रखरा सेस एबार गयलालै सयथिबो थैगासै मा जाखो खोन्थानाया नोंसोर बुजियाखै नामा ओहोलै सार जों इंलिसखौ बुजियालै सार बर'नि सोंदोब्रा नोंथांनि बागै नोंथांनि गावनि सोमोन्दैनि बागै गावनि सोमोन्दै बुंनो होदो मिथिबाय दा सार बिदिस सार दहायनो खिथानांगौना आं दहायनो होगौमोन ना होमबाना सार दे खिन्थादो सार आंनि सोमोन्दै ना सार आं हाबा जाबाय सार आंना हिनजाव दं सासे सार हिनजावखौ आङो बिराद खस्थ' मथै थगायना मोनबोदोंलै सार बिरादनो आरो न'आवबो हाबा होआमोन मन्दिरावसो लांखुमानानै हाबा लाखुमाना फैदों सार बिराद जाल्ला जाबाय दा आरो हिनजाव बिराद ट्रांखेनलै सयथिबो आंना सार बापरे बाप नोंनि बे हिनजाव लांखुमाना हाबा लाबोनायखौबो आंनो खिथाबावनांगौ जाहैबाय हा बेलेग खिथानो हाया नामा नोङो हा सारा गावआनो आंनि सोमोन्दै खिथानो थिनबाय नालाय होबाय आंबो खिथानाया मा सारालाय थगायसै नामाब्रा आंखौलाय दे जाबाय आरो मोनसे कुइसन सोंनोसै आं बिनिफ्राय नों थांनो हासिगोन लास्ट कुइसन बिबा मा कुइसन जालायगोनलै सयथिबो दे खिन्थादो सार थाबनो खिन्थादो सार बिदिब्ला खोनासं बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमाया मा खोन्थादो बेनो नोंनि लास्ट कुइसन रोदा अनजिमा सार दंफां रोदा सार मा बुंदों दंफां रोदा आच्छा अके नों बेनिफ्राय थांनो हासिगौ